निउ इयार पार्टी आरो लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां फोसावदों सरकारा। निउ इयार पार्टी आरो लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय गोदान एसओपि फोसावबाय। 31 दिसेम्बर 1 जानुवारि आरो मागो फोरबोसिम सरकारा गोदान एसओपि फोसावनानै होबाय। 31 दिसेम्बर आरो 1 जानुवारियाव मोननैसो खामानि मावनो मोननाय नङा। लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखायबो गोदान एसओपि फोसावबाय आसाम सरकारा। बेफोर नेमखौ सिफायब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन। जौ फेनानै बाइक सालायगिरिफ्रा जुदि नेमखौ मानिया अब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होननानै गोदान एसओपि फोसावबाय। गारि सालायनायाव सीट बेल्टनि बेरेखायै गोख्रों नायबिजिरनाय सोलिगोन। साफ्रोमबो बाइक सालायगिरि आरो बाइकआव गाखोफानायफ्राबो हेलमेट गानथारनांगोन आरो गारि सालायग्राफ्रा सीट बेल्ट लागायथारनांगोन। ट्राफिक नेमखौ सिफायब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन सरकारा। गारि सालायग्रा ड्राइभारनि साखाथियाव जिरायनाय दावबायारिफ्राबो सीट बेल्ट लागायथारनांगोन। अदेबानि साफ्रोमबो दावबायारिफ्रानो सीट बेल्ट लागायथारनांगोन होननानै गोदान एसओपि फोसावबाय। जौ फेनानै गारि सालायग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन। जौ फेनानै गारि सालायोब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन। हान्थामेलानि आयेन बायदियै गोख्रों राहा लानाय जागोन। लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखायबो गोदान एसओपि फोसावबाय। लावखार ओंखाम जाग्राफ्राबो मानिनानै सोलिनांगोन मोननैसो नेमखौ सिफायब्ला गोख्रों राहा लानाय जागोन आसाम सरकारा। लावखार ओंखाम जानो थांग्राफ्रा लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ साखोन सिखोन खालामनानै दोनबोनांगोन। लावखार ओंखाम जाखांनायनि उनाव जायखिजाया दाखोर दाला खालामनानै गारबोनो मोननाय नङा। आग्लायनाय जाग्रा बेसादफोरखौ जेराव मेरावनो गारनो मोननाय नङा। प्लास्टिक गिलास जौनि बथलफोरखौबो जेराव मेरावनो गारनो मोननाय नङा। जुदि नोंथाङा जेराव मेरावनो गारो अब्ला लोगो लोगो आसाम पुलिसा नोंथांखौ खागोन। दोनखानाय डास्टबिनाव जाबोर जोथोरफोरखौ गारनांगोन। जौ फेनानै थासारिखौ गुबुंले खालामनो मोननाय नङा। बेफोर नेमखौ मानियाब्ला आसाम सरकारा गोख्रों राहा लागोन होननानै फोसावो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।